हेपि दिवालीनि बाथा हैनो नागिरदों लोगोफोरजोंहा दिनैहाय खनसे बाथा 100 खानसे जागोन लोगोफोर जोंना बाथा एग्रा पार्टिया नै थांगासिनो फाग्लासो ओइ लोगोफोर नालाय खानस्रि मोनामजोब्बाय गासिबो बिसोर खानस्रि थांगासिनो बाथायनो दानो गायखाबाय कालि फुजानि मालाय गायखाबाय नै कालि फुजानि गायखाबाय फाइनालि जों दा साम'खा मोनफैबाय समाय जिग्लिनिफ्राय फैनाय साम'खा दैसा मोनबाय जों लोगोफोर हैनो नागिरबाय जों दा नायलांबाय थादो जों मा जायगायाव फैयो बै समाव उन्दैफ्रा फैनानै नैबावहाय गारि खारनाय गेलेलांदोंमोन नै अन्थाइ जाब्रायलायनानै फाग्ला दं उन्दैफ्राबो मोजाङै गाव बेफोरसो दा आंनि मानसि दा आदायाबो होदोब्रा लांदाङावबो हरोलै ना गैया दाना जों दा होनो नागिरबाय लोगोफोर दे फंबायमोन खस्थ' खालाम माइ बारि मोजाङै बेनो लास्ट खादा दे हरगोन बायदि खादा दा नायनो नागिरबाय नाखौ मोनाखै आसल